Oh. 97079. Benasian, logoper ikut. So hello logoper, welcome back to my YouTube channel. So logoper nोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर. So दिनैहाय आंनि YouTubeनि फार्स्ट पेमेन्टजों लोगोफोर आङो मबाइल गोदान बायनो थांनो नागिरदों. दा आंजों लोगोसे नै बिथां दंफायो माबा हेलौ हाबानि प्र डान्सारा बिथाङा बेनो. ओमफ्राय दा जों मबाइल लायनो थांगासिनो लोगोफोर नै लामायाव गारिजों स्कुटिफोराय जों थांगासिनो जोङो. ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो आं मा मबाइल बायो देखायगोन दा उनाव. दखानाव मोनहैबा खिथानोसै लोगोफोर. So stay tuned guys नै रौता टाउन मोनबाय दा रौता टाउनावनो बायगोन आरोना फनखौ. दसेनि उनाव नुथारसिगोन गाइसमोन मा फन बायो. मालायसो हनैलै दामि दामि कार माला लाना होबावगोन जानो हायाबासिनो फैलांसिगोन नामा जोङो. दखान जोबला बै सनाव थांगोनसै रिटार्निंआव. itu আছে কুর্তি আছে কুর্তি কুর্তি দিয়ে লাগে itu বেশি পরিমাণ ইয়াত 8টা আছিল নেকি 6টা লছে মই বিছানতে পাতেন না বিছানে লাংতো র 97079 हाय जेंदे जागोन 1 2 3 4 5 6 एक नंबर तो सर Oke, baiklah. Benasian, logoper ikut. Dan itu segian mana? So logoper finally न'आव मोनफैबाय आरोना मबाइलखौ लानानै. ओमफ्राय दा मबाइलखौ आं देखायनोसै नोंथांमोननो. ओमफ्राय आङो दहाय जे खोथा बुंदोंमोन ना इउटुबनि फैसाजों होननानै. ओमफ्राय दा आंना चेनेला मनिटाइज जाथ'वाखै आरोना. ओमफ्राय बिमानि अननायावसो मोनदों आरोना. इलाय थिनजनाव दंबाय थायो. बिमानि अननायाव मोनबाय आरो बे मबाइलखौ. ओमफ्राय देनां इउटुबनि फैसा मोनबा होफिनसै. ओमफ्राय दा मबाइला नै बिथिं नै नायगासिनो. मा मबाइल र' खाथियाव देखायनोसै आं दसेनि उनाव लोगोफोर. ओमफ्राय नै मबाइला नैबे आरोना लोगोफोर OnePlus Nord 2T आरोना. स्पेशली भिडिअ बानायनो थाखायनो बायनांबाय आरोना बे मबाइलखौ लोगोफोर. ओमफ्रायो दामा 29,000 लाबाय. खमाव मोनबावगौमोन बेलेगाव थांनायाव. दा बेयाव बेखिनि प्राइसखौ लाबाय आरो रौता सारियावनो बायबाय लोगोफोर. ओमफ्राय आं नेक्स्ट भिडिअआव बे मबाइल लानायनि माखासे केमेरा स्पेसिफिकेसन भिडिअ लाबोगोन लोगोफोर. तो भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर. नेक्स्ट ब्लॉगाव लोगो मोनसिगोन. बाय बाय.